Hello guys, logofer. Gaरिया गोदान सफैबाय नै खब्रै दं, बाइक दं 150 दङ, बेमार दं, बुलेट दं। सोरबाफोर लायोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोफोर। आंना खाथियावनो आरो मोजां गारि सफैबाय थागोन। सोरनोबा नांगौब्ला कन्टेक्ट खालाम, एसे डिसकाउन्ट हगारगोन। नायलांबाय थादो i20 बे लोगोफोर i20 बियो। बडि नाम्बार बर'नि नामाखा। बर'नि नामावहा लोगोफोर, बर'नि नामाव नायदो मिउजिक गासिबो दंजोबो लोगोफोर। नै